खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। जों मिथिगौ बावैसो सान सिगांनिफ्राय इन्स्टाग्रामाव गोबांथार क'क्राझार पार्टीनि मुं लानानै गोबां फेक एकाउन्ट खुलिनायखौ नुनो मोन्दों, जेराव क'क्राझार पार्टीनि गाहाय सेक्रेटारि एबा अनारआ आमेरिकायाव थानानै क'क्राझार पार्टीनि मुं लानानै एकाउन्ट सालायगासिनो दं। दा बेखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां सावरायजानायखौ लानानै आरो गोबांथार क'क्राझार पार्टीनि मुङाव बायदि बायदि समाजारि बिजोङाव मुं लानानै फोसावनायखौ लानानै गोख्रों बाथ्रा फोसावदों, जेराव क'क्राझार पार्टीनि दोहौआव नोंथांमोनाबो गोजावफादोंब्ला सांग्रां जा। क'क्राझार पार्टी थामहिनबा CJPनि सायाव CBI नायबिजिरनो दाबि खालामदों। क'क्राझार पार्टीनि सायाव रिल्स मेम्स बानायग्राफोरनि सायावबो राहा लानो दाबि खालामदों। जौसिन बिजिरसालियाव बे आर'जलाइखौ गथायदों लयार राज चौधुरी बिथाङा। BTCनि MLA महेश्वर बर'आ आसाम एसेम्ब्लियाव बर' बिजोंनि फरायसाफोरनो फरा बिजाब राननायाव गोबाव जानायनि सायाव गारां दिखांदों। मख'जाथावदि गोबांथार बर' बिजोंनि फरायसालियाव फरा बिजाबनि आंखालाव फरायसा फरायसुलिफोरा फरायनो थाखाय मोजाङै आनजाद लिरनो थाखाय हायाखै एबा नांगौ बादियै सुबिदा खालामनानै आनजादखौ होनो हायाखै। बे बिथिंखौ नोजोर बोनानै BPFनि MLA महेश्वर बर' बिथाङा थांनाय सानखालि आसाम बिधान सभायाव बुङो दि असमिया बिजोंनि फरा बिजाबफोरखौ बोसोरफ्रोमबो थि समावनो राननानै होयो, नाथाय बर' बिजोंनि फरायसालिफोराव फरायनाय फरायसाफोरा बिजाब मोननायाव गोबाव जानायजों मोगा-मोगि जानो गोनां जायो आरो फरा बिजाब राननायाव गोबाव जायो। बिथाङा बेखौबो फोरमायबावो दि बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय बे फरा बिजाबफोरखौ एसामिसफोरनि बायदि एखे दाननि समावनो होनाय जायोब्ला बेफोरबादि जानो हागौ जेंनाया गोग्लैया आरो बिसोरनि फरायनायाव गोहोम खोख्लैनो एबा मोजां जागोन होननानै बुंदों BPFनि MLA महेश्वर बर'आ। भुटाननि गाहाय मन्त्रि सेरिं टब्गेआ साननैनि हाबाफारिजों आसाम दावबायदों। भारतनि नसुंसे हादोर भुटाननि गाहाय मन्त्रि सेरिं टब्गेआ बोहैथि दाननि 25 आरो 26 अक्ट'आव आसाम दावबायदों। आसामनि राजथावनि गुवाहाटी नोगोरमानि कयनागरायाव थानाय आलासि गेस्ट हाउसआव मैया दुंब्रुदै बरायदों आसामनि मन्त्रि अतुल बरा आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भुटाननि गाहाय मन्त्रि सेरिं टब्गेखौ मख'नो गोनांदि साननैनि आबुं हाबाफारिजों आसामाव फैनाय भुटाननि गाहाय मन्त्रि सेरिं टब्गेआ हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायलायो। लोगोसे कलाक्षेत्रआव खुंफुंजानो गोनां लक सभा भवननि सावराय जथुमाव बाहागो लागोन भुटाननि गाहाय मन्त्रि सेरिं टब्गेआ। BTC सेक्रेटारियेटआव मार्केट सेटेलमेन्ट कमिटि मोनसे जथुम खुंदों। हाबाफारियाव बाहागो लादों प्रेस मोसाहारिया। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सेक्रेटारिनि सावराय जथुम नब्लाङाव BTCनि प्रेस मोसाहारिनि मासि सामलायनायाव हाथाइ बाजारनि गोदान टेन्डार, मोसौ बोरमानि बाजार, पार्किं बायदि बायदिनि सायाव गुवारै सावरायलायो। बे हाबाफारियावनो BTC ओनसोलनि साफ्रोमबो बर'फोरा गथायनाय रिपर्टखौ नायफामफिननाय जायो। बे मेलाव बावखुंग्रि BTC बियाबनि MCLA आरो आफादनि मासिगिरि धनेश्वर गयारी, नेहाथारि हाथाइ आरो मेला बिफाननि मन्त्रि नगेश्वर चौधुरी, राजु बर', सन्जीब इसवारीजों लोगोसे BTC ओनसोलनि सिङाव थानाय गासैबो BDOS बिथांमोनाबो नुजाथियो। जों मिथिगौ आसामाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा मुसलमान एबा माइन'रिटि सुबुंफोरखौ आरोबाव एभेक्सन खालामगोन होननानै गिबि मन्त्रिया खोथा होखानाय एबा बुंखानाय बादियै बावैसो सिगां कामरुप जिल्लायाव एभेक्सन खालामखांनायनि उनाव आरोबाव आसामाव एभेक्सन खालामनो थाखाय थियारि खालामदों होनना बे समाव मिथिनो मोनबावनाय जादों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव गोदान सोरखार दानाय लोगो लोगोनो आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ थामहिनबा दखल खालामनानै थानाय गासैखौबो एभेक्सन खालामनाय जागोन होनना खोथा बुंदोंमोन। बेराफारसेथिं बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला फैबाय थानाय समफोराव BTCआवबो एभेक्सन खालामगोन नामा?
बेबाराव बर'ब्लाबो एबा बर' एबा ट्राइबेलफोरखौबो एबेक्सन खालामगोन नामा? बियो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। मानोना गासैखौबो बे समाव नोजोर होदों होननानै मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि BTC आवबो गोबां माइनरिटि सुबुंफोरा बर' जायगायाव एबा 6 सिडुल ओनसोलाव हा आवग्रिनानै दं। बिसोरखौ जुदि एबेक्सन खालामनाय जागायोब्ला बर' एबा ट्राइबेलफोराबो एसे होखारजानो हागौ। बेराफारसेथिं BTC आव माइनरिटि हारिनि सुबुंफोरखौ एबेक्सन खालामनांगौनि बुलडोजारनि थाखाय दाबिजों थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो BTC सोरखार आरो BTC हाग्रा बिफानखौ खावलायबोबाय थादों, आर'जलाइ गथायबोबाय थादों। BTC हाग्रा बिफाननो एबेक्सन खालामनांगौनि थाखाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया फिन आरोबाव बिथाङा मैयाबो BTCनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि 3,49,000 बिगा हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानायखौ होखारनांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरदों एबा मेम'रेन्डाम गथायदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचआ। नाथाय दिनैसिमबो सोरखारा जेबो राहा लायाखै होनना गोख्रों दाबि खालामनानै बुंथियो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि बानजायनायाव देग्लायनि ASSEB जों खुंजानाय 2026 इं मायथाइनि HSLC आरो HS आनजादनि जोबथा आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनो हानाय जिल्लानि मादाव 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसा आरो फरायसुलिफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ सुख्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय बैसागुसालि नावकाटा नब्लाङाव सानसेनि गाब गोनां हाबाफारिजों खुंफुङो। तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि बिथांनि मासि लानानै सामलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा बे एखे हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै नुजाथिफैदों। बापुराम बर' आफादगिरि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बुंथिगिरि महरै डक्टर कबिता रामसियारि, बिबुंगोरा बरमा फरायसालिमानि बाहागो लानो हाबावदों। फारियै सुसिल इस्लारि, हारिमु नेहाथारि एबसु जगेन बर', गोरायुं तामुलपुर फरायसालिमानि आरो गोबां ओनसोलनि मानगोनां समाज सिबियारि आरो दिथागिरिफोरजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया खुंफुंजायो। 2026 मायथाइनि HSLC आनजादाव सोरखारि फरायसालिनिफ्राय टप 10 मासियाव उथ्रिसार जानो हानाय BTC ओनसोलनिफ्राय गासैबो फरायसाफोरनो एबा टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो फैगौ सप्तानिफ्राय सासेयाव 5 लाख रां होनानै बरायनाय जागोन होननानै बुंदों रिन्जय बर' बिथाङा। लोगोसे MIL आयदायाव बांसिन नम्बर मोननो हानाय फरायसाफोरनोबो 3 लाख रां होनानै बरायनाय जागोन होननानै फिन आरोबाव बुंथिबावदों रिन्जय बर' बिथाङा। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जानानै मन्त्रि अतुल बराया UCC बिलखौ दिखांबाय। 16थि आसाम आयेन आफाद जथुम्मानि 3थि सानाव UCC बिलखौ दिखांना लानायखौ लाना तामुलपुर बियाबनि MLA बिश्वजित दैमारिया UCC आयेना ट्राइबेलफोरनि थाखाय गोहोम गोग्लैनाय नङा होननानै बुंदों। बिथाङा बुंदों UCCनि बायजोआव लाखिनाय जादों ट्राइबेलफोरखौ आरो UCC आयेनखौ लानानै बेबादि बुङो MLA बिश्वजित दैमारिया। लिभ इन रिलेशनशिपआव थानाय साफ्रोमबो लाइमोनफोरा रेजिस्टार खालामनो नांगोन। जुदि लिभ इन रिलेशनशिपआव थायो अब्ला साब रेजिस्टारनो मिथिहोनांगोन। साब रेजिस्टारा जायगानि पुलिस थानानो मिथिहोनांगोन। रायजोनि बायजोआव लिभ इन रिलेशनशिपआव थाब्लाबो बे एखे नेमफोरा बाहायजागोन। जुदि लिभ इन रिलेशनशिपआव दं आरो 21 बोसोर बैसोनि गाहायसिन दं अब्ला बिमा बिफाखौ मिथिहोनांगोन। साब रेजिस्टारखौ मिथिहोआलासे लिभ इन सोमोन्दोखौ दानसेनिबो बारा लाखिनो हानाय नङा। जुदि सोरबा साब रेजिस्टारनो मिथिहोआलासे दानसेनिबो बांसिन सम ज' थायोब्ला बिसोर दायनिगिरि जागोन। साब रेजिस्टारनो मिथिहोआलासे लिभ इन रिलेशनशिपआव थायोब्ला 3 दानसिम जोबथेसालियाव थानांनोबो हागौ आरो लोगोसे 10,000 रांनि बांसिन जुरिमाना                                                                                                                    होनो नांनोबो हागौ होनना बे समाव मिथिनो मोन्दों।
ब्रैथि खेबनि थाखाय आरोबाव बेसेन बांबावबाय पेट्रल आरो डिजेलनि बेसेना। पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 2.61 रां आरो डिजेलनि बेसेना लिटारसेयाव 2.71 रांसिम बांदों, जायनि जाहोनाव गुबुन गुबुन जिल्लायाव पेट्रला लिटाराव 106, 107 आरो 108 रां जादों। क'क्राझारावबो बेसेन बांनाया गोहोम खोख्लैदों, जायनि थाखाय हादोरनाङैनो पेट्रल आरो डिजेल बाहायगिरिफोरनि सायाव आरोबाव नारसिननाय नुनो मोन्दों। बावैसो बारायनाय बायदिब्ला पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 2.61 रांसिम बांदों आरो डिजेलनि बेसेना लिटारसेयाव 2.71 रांसिम बांदों। बे गोदान सोदांनायजों लोगोसे थांनाय सप्तायाव पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव गासै 4.35 रांसिम बांदोंमोन। फारसेथिं डिजेलनि बेसेना बे समफारिनि गेजेराव लिटारसेयाव 4.53 रां बारायदोंमोन। गले-गले थाव बेसेन बांनायनि जाहोनाव हान्था-मेलानि बेसेन आरो गोनां मुवा बेसादफोरनि बेसेनफोरावबो गोहोम गोग्लैनो हागौ एबा गोहोम गोग्लैगोन होनना साननाय जादों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों फिन आरोबाव गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों मिथिगौ मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' एनडिबि केडारफोरा जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2022नि गेजेराव सुप्रिम कर्टनि फाइनाल रायखांनाय एबा गोदान हियारिंनि तारिखआ पाब्लिक डमेइनाव फिन फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' एनडिबिफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव जानो गोनां बेल हियारिंआ आद्रा जानानै थादों। गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन, माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव, न'खरनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन। बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोना। उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोनाखै। सोर गारां दिखांगोन रन्जन दैमारिनि थाखाय, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बर'फोरनि थामथि गोरोबथा, जेराव बिएसि एकर्ड आरो बिटिसि एकर्डनि उनाव बर'फोरनि जाय बिटिआर गोरोबथा, बे गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिबिफोरनि जेंना, बारग' एनडिबिफोरखौ लानानै जेलनिफ्राय एबा जेलाव थानांनाय साफ्रोमबो एनडिबिफोरखौ उदां लाबोनायनि दफाया दंमोन। नाथाय बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' एनडिबि केडारफोराल' उदां अख्राङाव फैनो हाबाय। एक्स एनडिबिफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एनडिबिखौ लानानै एबसु फारियै एनडिबि, इउबिपिअ आरो आसाम सोरखार, भारत सोरखारनि जथायै बिटिआर एकर्डआ जानानै थांदोंमोन, जाय एकर्डआव गोबांथार दफाफोरा दंमोन, जेरैबायदि गामि सोसननाय, बेबादिनो बारग' एनडिबिफोरनि जेंना, बारग' एनडिबि केडारफोरखौ लानानै जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय दफाया आद्रा जानानै थाबाय। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबादि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय
साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन।
बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।